खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग साव नोंथांमोनखौ फिनखौ साबर बावबाय सय मासजों फवाननाय महरलान सोनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सखौ फुरा जोबोद सेलामोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो गरमजोंनो हालोद टाइट सेल सेला आरोना गस्लाखौ बारे बारे गाननाय नुदोंना बे गस्लाया बिराद गरमाव आंखौ रेहाय होयो आरोना आखायाबो एसे खान्दा ओमफ्राय हलंगा हलंगिथारना आरो सुथि कापुरनि आरो गोजाम जाबाय गानग्लिजाबाय थानानै ओंखायनो बे गस्लाजोंनो भिडिअबो ओंखारलागासिनो ओरै ओमफ्राय दालि ओमफ्राय ओंखाम जानानै लाबाय आङो ओमफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना दालि बयल ओमफ्राय ओरै सानै सुबुङा दङ नानिया माने बैसोआव बिब'मोनजों बिबादैमोनजों आराम थाहैनायखाय आं बिदाजों जिरायफादोंमोन ओमफ्राय सानजौलायबाय दासो जि जोम सुखांनानै आङो ओंखाम संबाय आरोना थ' नायलांफैदो बिदिब्ला आंजों सानथामजों मा मा शेयार खालामलांनो हायो दालि गोदौ दालि स्टिमारनियाव थाथ'लायो आरोना दसे नों सोरनि लाबोदों मा सोरनिमोन दालि मा पमग्रेनेट सोरनि मादैनि ना आब'मोननिमोन इसिनिफ्रायबो बुथुमनानै ला आयंनि आयंनिखौ लानानै फैदों नों मानोथो लाबोनांगौ नों आयंआ जागौमोन ना एख' बिदानो हरगासिनो दङ दे बाहांबाय सानसुबायबो आंबो बाबाय बेखौ बांबार थुल्लु खालामदो जाला जाथारगोन ओमफ्राय दिनै आंबो हरनो रोङा बेखौ खाराब एसे चेन्ज खालामस्रांदों आरोना बिसिना बनाय मा बनाय मानो होनबा आलासि फैगौ ना ओंखायनो ओमफ्राय आलासिखौ बिराद अननो ओंखारखाबाय आङो आलासिया ओरैनो हेसपेसखा गावनो गाव देहायानो हेसपेसखा आरो जोंनि रुमा जा गरम रुफैजासिगोन आरोना बियो ओमफ्राय एसे अखाफोर दोमैबालाय मोजांमोन खिन्थु बिराद सान्दुं थिं गरम फुंनिफ्रायनो नै दासो एसे बोरैबा जोख्लोब जादों खिन्थु गरमा हले हेभि आरोना आलासि फैनो नागिरदोंबाबो जेबो ओंख्रि मैगं गैया आरोना आलु गिदिरबो गैया जेबो गैया टमेट' थाइथामल' दङ थारमाने आं ओंखारलांनांगोन आरोना ओमफ्राय आरो मानसिखौबो लायबावनांगोनसो आरोना फार्स्ट टाइम फैनाय नालाय आरो जोंना दाना क'क्राझारनिफ्राय बङाइगाव थांनाय बिजनि थांनाय आरो बास स्टेन्डआ माने बास स्टेन्डआनो चेन्ज जाबाय आरोना दाना ओइथिंसो थांबाय फाग्ला बाबा मन्दिरथिंसो थांबाय आरोना आगोलावथ' बैथिंजाय थायोमोन पुलिस पइन्टथिंहाय दा बेयाव गैला बिथिंसो दा रिक्साजों थांनानैसो गाखोहैनांगौ आरोना आगोलाव सिदा थांनानै बै ससेयाव गाखोयोमोन जोंबो ओंखारनोबो थाख्लायलांनो मोनोमोन बाट ना एबारना ओइथिंसो आवगायनांगौ आरो फार्स्ट टाइम फैगोन नालाय आन्दायगोन ओंखायनो आंबो बाजाराव थांखायाखै नालाय ओंखायनो खनसेनो लायथावथाव बाजारावबो ग्रोब थांसै आरोना थांग्रोनो हानांगौमोन आं बाजारावहाय खिन्थु राजाजों एसे जिरायफानानैनो माने थांनो ओंखारलांखाला आरो बग्रा सोलायनाय मानाय जि जोम सुबाय गैला दालि गोदौगौमानि ओमफ्राय आङो ओरैहाय जि रानथाबजोबनानै दंहाय नै जेबो गैथारा सिबाय सामब्राम गुन्द्राखौनो एसे थिक थाक खालामनानै लाखानोसै ताकि दा बाजारनिफ्राय फैनानै खनसेनो बहायफैनो हायो मा लाबोनाय जायो थांग्रोनोसै थाव आं ओंखारगौमानियानो गारियाबो दिनै बासनाव थायाखैलायनो डाइरेक्ट फुराना बासनावसो फैदोंनो जायगायाव ओंखारनानै थाबाय नाया खोनानाय लोगो लोगो फिसौरिया मालाय साइकेलजों सिउ बारनाङा बेखौ लायसै आंहा बेखौ लायसै जेन गावसोर थिखांनानै लाबोनो हागोन रिक्साजों फैसिगोन गावहा साइकेलजों फैसिगोन आरोना थ' बिबैया खुनु आन्दायनांगौ लागा गैया अब्लाबो आंहा बाजाराव थांखानांगोन नालाय एसेसो आदारथ' लायनांगोन ना ओरैनोबाबो गैखाया आरो आलासि फैनायावथ' लायनांगोन ओंखायनो आं ओंखारखाबाय सौफैबाथाय एसेयाव गालांनानै थांसै आङो जोलैफ्रा थालाङा सासे उन्दै जादाबो लोगोरिखौ एसे दिहुननानै लाखानोसै आंहाबो आइदै आंहा थांखाथारनांगोन नालाय ओइ नै सासेयाबो लामायावनो नेगासिनो बिदा ओंखारलांनायनिफ्रायनो नाहरगासिनो आरो बोरो सफैथ'वाखै फैगोन एथ' एक्साइटेड नायलाय आयु हा बिदि सुंथालाया नेबाय थानोसैनो सान्दुं गोसाया खर' फैगोन सना फैगोन ओरैनोबा खर' दुंखाव होनानै गाबख्रावबायो ओमफ्राय दिनै आरो एक्साइटेडजोंनो खर' दुंखावनायखौ फात्ता गैला आरो बियो हा नङाहाय सना सोरखौबानो सानलाबायबाय आं हालाहाय दिनै खर' गुदुं जानायखौबो मिन्थियाखिसै नोङो सोरबा आब'सो दे फैथ' सना फैथ' दा फैगोन फै आदाया लायखाबायना हाबा बिदिखि जाबायबायोहाय मानसिया मा होनदों मा फैगौ नोंनो मेथाइ लादोंनो फैदो आयै बिदानि महर नुनाय लोगो फुरथियानो लाजाला नोंहा मा रिक्सा फैयो थाङा रिक्सा फैयो हे मा होनदों आदाया ओरै
गारिया ओरै फै फैदों गारि फैगौ आयु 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 फैदो बाब दोनथां बाब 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 बेगा थां बेगा नोंनोबो लाबोदों फैसा सोरनि आबैनि आबैनि फैसा लानानै आबैनि आइसक्रिम लाबोदोंलायनो दादागिरि मारै मानसिया मनायाव थां जुस गैया थुदो दे होनबालाय आबैखौ नेनानै लाबोदो नोंहा आबैया आन्दायगोन ना बाब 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 सान्थि आइसक्रिम जानानै लागोनसै ओइ जुस लाबोनो होननाय दखानाव जुसानो गैयालायनो बाबा बारा दखान गैखाया बे जराव बारा दखान गैखाया दे जादो आं बाजाराव थांसै माबारै जानो थाथ'दे माबायदि दे आं माबा थांनानै फैनोसै दे थाबाय था नङाबा दा आबैया गिगोन ना हारसिङैहाय आं फटाफट सिउप थांना फैगोनसै आसलि दिसि ने आदा आसलि दिसि क्रस टस नङाबानो जाबाय थाङै थुङै गरमजों जाबजों माने आङो दाउखौनो ग्रोब लाबाय आरोना ओमफ्राय फुंनिफ्रायनो एसे कनफिउस खामोन मा जानो मा मानो गोसोआथ' लुगैयो अमा खिन्थु गरमाथ' बाना खालामदों अमाखौ दोनथ' होननानै आरो दाबसेनिफ्राय बिथाङाबो बादा हरथ'दों अमाखौ जाथ'नांलालै माने बिखुनजोआबो एसे हाइ प्रेसार दङना दाउखौनो स्राय रायनानै जादो नङाबा ना जादो होननानै आरोना ओमफ्राय नै अमाफ्रा रिदिं दङ आरो बैथिंबो दङ सोर फाग्लि लब जाया जानो ओमफ्राय एकदम दाउब' जाबाय आरो नै गां फुनानैहाय ओमफ्राय एफाजोंनो आङो नै ओंख्रिबो एसे लाफाखाबाय गैखायामोन नालाय ओंख्रिफ्राबो रानथा खुन्था जाजोबखानाय ओंखायनो एसे लाबाय आरोना लानायखौ भिडिअ लाबाय थायासै आङो ब्लड ओमफ्राय आङो फैनानैहाय थान्दाबो लाखांबायमोन ओमफ्राय नै बेखौबो लानानै हाबबाय आरोना दहायनो माने आइखौ लांफैनांबा आंनो लाखासिगौमोन आरोना थेवबाबो दा गोसो मोनस्रामसो जानोसै लांनोसै बिब' मोननोबो बिमादै मोननोबो एसे लांफानोसै ओमफ्राय लोगोफोर आसुरिद आरोना हारसिंखाय आङो एसे फारसेथिं स्कुटि सालायनानै फारसेथिं केमेरा हमनानै रायलायलांनो नागिरबाय नोंथांमोनजों रोंमाराब्रा आङो जामारा मानसिफ्रा बोरै हमो आंथ' केमेराखौ आगदाथिं हमबाय जेनेबा ओमफ्राय सायो बबेथिं आंहाथ' आगदाथिंनो सानांगौ दाथ' ट्राइ खालामनो आं हारसिं ना ओइ नाङाहाय उरायलाबायबा जारला जागोन आं रोङानो एकदम अयथासारसो आयौ नङाहाय आं जानाय नङा नै गिना लोहो लोहोसो मावजोबो माथो हमनानै नायदोंमोन नै आं लाखिनांसिगोनसो टाइम गैला एसेखौनो एसे राननानै माबा बिबादिजों बिब'नोबो एसे हरबाय आङो लायङाबो दायो जाथोंसै सिंग्रायानो मोनथामल'सैमोन आरोना ओमफ्राय प्लास खालामनानै खसुरि लाबोदेरनांबाय ओमफ्राय आं खसुरिखौ जाबाथाय बोरैबासो जायो नालाय ओमफ्राय सिंग्रा मोनथामनिखौनो आं मोनसे जाबाय आरो फोजोबनानै फटाफट संसै टाइमा मालाबानो 12टा ओरै बालांलायनानैसो लायदों आंनाव जागासिनो बेयाव बिब'जों बिमादैया बैयाव जिरायना जागासिनो गावसिनि खामसालियाव गोथाव एसे बारा मोननाय बायदि मोनबाय आं दिनै जोगोनारखौ आरोना 30 थाखानि लाबोदोंमोन आं नै 20 थाखानिथ' नै इसिबांल'सो हरो इयावनोथ' लागौमोन हा खावजेननायमोन नालाय गथामोन ओमफ्राय इसिबांखौ हरबाय आरोना थाइसेल' हायो थाइनै बिजनि जा फंबायनि गामिनि फंबाय खेथि खालामो नालाय मालाय ओरैनोसो जानायनो हरदोंमोन ना बायनानैसो लायदोंमोन आइयाबो फात्ता गैया आरोना फंबायनि जादा लानानै फैदों जाहैदों थाइब्रै बे आरो दाननाङा आरो खांख्रिखला फवासे बायनानै लाबोदों आइया आरो खांख्रिखला लाबोदों आंहाबो मनाखौ नायाखै सोंनोबो रोङाखै मा लानो मा मानो सान्दुं सायख्लं ओरै बावथारदों आङो सयथिबो आलु लाबाखिसै नोङो आयो खांख्रिखला बोराय सोर जागोनहाय गिलु बालु आलुआ बे आलुआ दा बुंसै आरोना काहानि दङ
लिरखौ एफा बुरजा लाबाय नोङो बेसेबां थाइनै थाइनै हरजासिगोन एफा जाख'नो हानाय नङा बिस्कुट जाया मा नाङा लाबोगोसै आंलाय जि बोराय बोराय खांख्रिब फैखाबाय फाथै एसे सफैबाय गय एसे सफैबाय मादार इण्डियानि अननायाव बांद्राय नङा नायै जोङो बांद्राय नङा दे एवबा थेल थेला नानि एफा बुरजा माबा नाङा आधा केजिबाबो गोथाङावसो आधा केजि ना रेडि जाबाय नै बेखौनो सोलालाय दोनलाय आरोना बिगुरजों बिगारसो आधा केजि बेबु बेला साफा खालामनानै नै बेदरा थायाबाबो जोगोनारा थाथोंसै होननायसो जानोसै देखानायखा नै दहायनो रेडि फटाफट थाव सेरगोनसै आं बेखौ दाउ बेदरखौ एसे एवफ्रामनानै नै जोगोनारखौबो गारना होबाय ओमफ्राय मिन्थावथाव नागिरनानैनो मोननाय नंला जोगोनारा अभार जाबाय दोनथावजायाबो माजायाबो हाख्लाखानाय माख्लाखानाय बाददे होननायसो जानोसै मा इसे दै गाङो आयौ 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 लोंनो दै लोंनो नानिनानो मालाय जि मोजां जाबाय खर' लान्थ' खर'नि गोलोमनाय मानाय मालाय गैला जोंफ्रा मानै नै मांख्लाबजोब्बाय दै होबाय आं नै लोगोफोर बरिया मोदोमखाबाय आरोना बारा होआ एसे होनानै अर फिसा होनानै पुर गोदौ होनानै बास दाउसा फिसाफ्रालाय आरो माथो जोंनाथ' ओरैनोबाबो मोनखायो एसे होबावनोसै जागोन बेलाय माथो बरिया एसे गोदौथोंसै मोजाङैहाय दान्दिसे उनाव आंनि ओंख्रिनि महरा नै बरिया जाबाय इसिबांबो इनाय नङा नागिरना मोनगोन नै बेदरखौबो दङ जोगोनाराबो मोजां नै मुस जाबाय गंगार दुन्दिया मोननांगौमोन आया माबाबो तेजपाता होजागौमोन बावलायलांबायसो दाबो एसे होनोसै आं मोदोमनायनि र' गांनैसो बरिया जाबाय लोगोफोर जाबाय बोरैबा जाबा जोगोनारा खोबजोबो बोरैबा जाबा बेदरा नुजायो आं मिथिला आरोना मोनबाय साखिनायबाय आङो गोदैबो गैया जेबो गैया जोगोनारा बेजे गैयैखायसो जाजासिगोन बियो दाउजोंखायसो गोथाव जाबाय दे स्र' दुखांनानै ओरैबादि जाब्रा सिस्टेमनि ओंखाम जाबाय जोङो लाब्रा सोरबा गोजौ सोरबा गाहाय सोरबा दालि सोरबा जोगोनार जानानै लागोन जाखांबाय लोगोफोर बिसिबां गोबाव जाखोमोनथाय दाउ देसि जाया आंनो खुनु हिसाब खिथाब गैया आरोना ओरैबादि जाबाय आंनो बांसिन जाबाय आरोना बिसिबांबा बुरजा जोगोनार ओंख्रिया खुरैसेल' आग्लायबाय दा मोनानि ओमफ्राय फाथै मोदोमनायजों बिमानि खावनाय गयजों स्राय जानानै लागोनसै नोंबो गय जादों हा ए गुफा थोरसिल' जागोन सुथबावलासो बारा गैखाया थोरसिफ्राव लालाय जानाय नालाय गयखौसो जाग्रोसै ओमफ्राय नायलाय आयौ गोलोमफैबाय नै सयथि ओमफ्राय नोंमारगौ बेस्राया फेस जाजोब्बाय आरोना सोरबा फार्स्ट नायदोंबा मोनथिनाय नङा सोर आइ सानगोन जोनोमगिरि बिमा आरोना बिजनिनिफ्राय फैदों ओमफ्राय आं दा ब्लगखौ दोनथ'सै होनाखै गय अग्लि थोरसुनसै आङो ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि लेथेर फेथेर ब्लगखौनो फराय जालांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट ब्लगआव आलासिया एरबावनो हागौ दा गैथ'वा नेक्स्ट ब्लगआव एरगोन